खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 5 डिसेम्बर शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। देहाया लोरबां थासारियाव गोग्लैनो हागौ, देहाखौ लाना गोग्लैसोना थानो गोनां जागोन। वृष राशि, गावनि साननाय बादि हाबा मावनो हागोन, गोसोआव उदां साननाय हनाय सोमजिगोन। मिथुन राशि, फिसा गोरोन्थिनि थाखायनो सोरजोंबा निन्दा होजानो हागौ, गाज्रि सान। कर्क राशि, नोंथांनि थाखानाय बिबाना गोजौ फारसे दावगालांगोन, मावनांगौ हाबाफोरा बारलांगोन। सिंह राशि, गावनि थांखिसिम सहैनो हागोन, गोसोआव गोजोन खुसि फैगोन। कन्या राशि, नोंथांनि मोननांगौ बिबाना गुबुननि आखायाव थांगोन, गाज्रि सान। तुला राशि, गावनि अहंखारावनो गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, बिमाया दुखुआव गोग्लैगोन। वृश्चिक राशि, नोंथांनि नखरनि साननाय हनाया जाफुंनो हागौ, नखराव बयनिबो खुसि फैगोन। धनु राशि, नाजाथाबनायनि गोथार फिथाइखौ मोनफुंनो हागौ, थांखिसिम सहैनो गोबां खस्थ' मोनगोन। मकर राशि, रांखावरि बिथिङाव गाज्रि सान जागोन, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। कुम्भ राशि, माखौबा सानना गोसोआव गिखांनाय सोमजिगोन, गोजोनै थानो हानाय नङा। मीन राशि, नोंथांनि थाखाय दिनै गोथार सान, गोसोआव गोथार साननाय हनाय सोमजिगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।